चिरां जिल्लानि बारग' एनडिएफबिफोरा दिनै बामोनगाव सेलेखागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव सोमावसारनाय हाबाफारि लानानै खुद्रिखांनाय फोरमायदों। सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरा 1 बोसोर बारलांनायनि उनावबो मावफुंजायाखै होननानै भारत आसाम आरो बिटिसि सरकारनि सायाव दाय होयो। लोगोसे बर' गोजोन गोरोबथानि गाहाय मुंसाइ होगिरि बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी आरो गुबुन केडारफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबि दैखाङो। बारग' एनडिएफबिनि फिन सुंथानि राहा खालामनाय आरो केसफोरखौ थाबैनो फोजोबनायनि राहा लायाब्ला फैगौ समफोराव रायजोआव सोमावसारनायनि दोहौ लाबोनो सांग्रांथि होयो सोमावसारगिरिफोरा। गुबुन फारसेथिं बामोनगाव सेलेखागुरि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावनो गोरोबथानि सासे मुंसाइगिरिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानांसिगौमोन, नाथाय दिनैसिमबो बिथांखौ उदां खालामनाय जायाखै होननानै बुङो। सोमोन्दैथ' बुंनो थाङोबा बेयो जोंनि दाय नङा। बिनि दाया भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे बिटिआर सरकार। जाय सरकारा जों एनडिएफबिफोरनि थाखाय मावनो गोनां दायित्व दङमोन। As per the MOS, Memorandum of Settlement, जाय दफाफोरा लिरजानानै दङ बे दफाफोरखौ दिनैसिमबो मावफुंनो हायाखै सरकार। बिनि थाखाय जोङो दिनै बेबायदि आन्दलन खालामनो गोनां जादों। बेनो दिनै सुक्तिया जादोंमोन 2020 मायथाइयाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव। दिनैसिमाव 1.5 बोसोरानो जालांबाय। खिन्थु दिनैसिम रन्जन दैमारी सार जाय बिथाङा एनडिएफबि आफादखौ गायसनदोंमोन बिथां बायदि आरो जाय बिथाङा दिनै सुक्तियाव सासे सागानगिरि सिगनेटारि बिथाङा दिनै सुक्तिनि उनावबो जुदि जेलाव थानो गोनां जायोब्ला अब्ला बेथ' गनायनानै लानो हाथाव नङा। जों आसा खालामदोंमोन सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि गासैबो रन्जन दैमारी सारजों लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिफोर जायफोर बिथांमोना जेलाव दङ बिथांमोना गासैबो उदां अखराङाव फैनो हागोन। नाथाय दिनै बेखौ जों नुनो हायाखै। 1.5 बोसोरानो जालांबाय। भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो जेबो इनिसियेटिभखौ नुनो मोनाखै। आरो इनिसियेटिभ जुदि लादोंमोनब्ला लादोंना लायाखै बेखौथ' जोङो डाउटफुल जानानै थाबाय दा। गतिके 1.5 बोसोरनि उनावबो जुदि हगारनो हायाखैब्ला लादों होनबालाय मा जानो। गतिके जोंहा मोनसे सन्देहजनक। गतिके हगाराखैब्ला सरकारा जुदि बिसोरखौ हगारनायनि प्रसेसआव जुदि दङब्ला सरकारखौ जों दिनै खावलायनो सानदों बे मिडियानि गेजेरजों सरकारा थाबनो बेखौ एक्सपेक्टेड खालामनांगौ प्रसेसखौ आरो जोंनि रन्जन दैमारी सार लोगोसे जेसेबां लिडारफोर दङ केडार्सफोर दङ जेलाव दिनैसिमबो बिथांमोनखौ हगारनांगौ। बिनि सायावथ' जोङो बेखौ जोंल' नङा गासैबो बर' रायजो राजाफ्रानो नुखाबाय। थांनाय 22 तारिख जुलाइनिफ्राय बे घटनाया जादों आरो बेखौ मिडियायै कागजे पेपारे बयबो रायजो राजाफ्राबो मिथिगौ। बेखौ बुंनांगौ जोंहा गोदान खोथा गैला। जोंनि लुबैनाया बेनो नंगौ जुदि माखासे कन्फिडेन्सियेल लेभेलाव जुदि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रन्जन दैमारी सारखौ बख'नायनि मोनसे सार्थआव जुदि खामानि मावबाय थादोंब्ला जों बेखौ बाख्नायगोन। नाथाय जुदि बिनि सोलायै माबा मोनसे नेगेटिभिटियाव नेगेटिभ मोनसे प्रसेसआव जुदि दङब्ला जों बेखौ मालाबाबो हजम खालामनाय नङा आरो जों जिरायनानै थानाय नङा। दायो जों आसा खालामदों जुदि गभर्नमेन्टआ जुदि पजिटिभ लाइनाव बिनि गहोजानायखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जुदि इन्टारनेलि कन्फिडेन्सियेल लेभेलाव जुदि खामानि मावदोंब्ला जों सरकारखौ जों बाख्नायगोन आरो खावलायगोन जे थाबैनो जेसेबां हायो गोख्रैनो बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ। लोगोसे गासैबो एनडिएफबि दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिम जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनांगौ। मानो होनोब्ला जेसेबांसिम बिथांमोना जेलनिफ्राय गनाय नङा एसेबांसिम जोंनि गेजेराव प्रब्लेमा थाबाय थागोन। बिटिआराव मालाबाबो सान्थि जानाय नङा। बेखौ सम आरो बोथोरा बुजायगोन। खारन आं सानो रन्जन दैमारी सार आरो जेसेबां एक्स एनडिएफबि लिडार केडार्सफोर जेलाव थानायफोर बिथांमोननि गनायानो मोनसे सल्युसन। बिथांमोना जेब्लासिमाव गनाय नङा अब्लासिमाव जोङो सल्युसनखौ लाबोनो हानाय नङा होननानै आं सानदों। आं बे सेलेखागुरि गामिनि सासे बासिन्दा। ओमफ्राय दिनैनि जि प्रग्राम एक्स एनडिएफफोरनि जि प्रग्राम बे प्रग्रामावहाय दिनै दा आं एटेन्ड दङ। ओमफ्राय बिसोरनि जि थांखिनि थाखाय बिसोर जि प्रग्राम खालामदों
जोंहा बाहाय सापर्ट दङ एनेखि रन्जन दैमारिनि गनांगौआव जोंहा एकदम आन्तरिक हिसाबै माने गनांगौ होननानै जों सापर्ट होयो आरो सापर्ट होयो माने गनांगौ जोंनिफ्रायबो जों बेखौ डिमान्ड खालामो जन सारखौ बिदाय सारखौ गनो होनो दासिम मानो गवा मा खारन बियो एसेबां माने बिसोरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो प्रमद बर' सारमोन बिसोरो बुंबाय थायो गसिगोन बारा गोबाव गैला गसिगोन दासिमबो मानो जेलनिफ्राय रिलिज खालामनो हाया उदां खालामनो हाया मा खारन सिङाव मा खारन दं जोङो बेखौ नांगौ दासिमबो माने रिलिज जाया जेलनिफ्राय दिनै गगोन गाबोन गगोन समफोर गगोन होनो दासिमबो मानो गवा जोङो बेखौ नांगौ